खुलुमबाय सोनाबफोर आंनि Jobanivlog इटिसनार दामखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय सबाय मा जेव जेव फवारनाय महर लानो सोनाबफोर दामुगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद नायलांबानो जाबाय आङो इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन बा जाखिनि शेयार खालामनो हायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दानिसो दंखल साखादोंना नै मोसौनो दै हैनो लालायबाय आङो आइनि खामानि आं बदल होनोसै आरोना हाय रब्बा दुगैखां लोबखां आरोना खर' लोबदों आंहाबो दिनैहाय दाखालि ट्रेनाव गेसाव मोननायानो दासिमबो एसे बोरैबा गोसोखांबानो मोनबावो आरोना सनाफोर खम जारला स' हैनानै लागोनसै आङो मोसौआ मासेल' नालाय दैया नै आखाइ फारसेनो थिखांनो हायो आधा बाल्थिंआनो थोयो बिमा फिसाल'सो ओमफ्राय बोरमायाबो लोंफायोनो आरोना संख्रि एसे होनानै लाबोबाय ओमफ्राय ओरैबायदि अपमान आइनि जात बिथिङाव दङ बिथिं होननानै थिनहरबाय मोसौआ गैया दैया लानो उल्था गुगा फैफिननांबाय फोथारावसो दङलाय खोमा ओमफ्राय मैया फोथाराव थांग्रोबाय ओमफ्राय बिथिं खादों ओरैबायदि आं माने आं थासान्दियाव आं माबासो सोंनानैसो लाखानांसिगोन आरोना दिनै बबाव खागोन गाबोन बबाव खागोन होननानै आइदि फोथारावसो थांफिनसैलै आङो आयै बिथिं गैयानो मोसौआ माथो मानसि नोंलाय बिथिं गैयालै गैयासो होनबावदों आधा बाल्थिंबाबोथ' अजन ना ओलाय माथो बेयावसो दङ आरो फिसाया गैबावासो ओरै बाबा फैद' नो जि लोंजोबखाबाय सान्दुं गोसाना गांनानै दंखाथारोमोनदां बेस्रा फिसायाबा बबेयाव उरायलांलायखो एबार जि ओंखाम उखैबाय आंहाबो ओंखाम जानानै लानोसै दहाय फुंनिफ्रायनो लुखुर लाखार मा खालामगासिनो दङ ओंखाम जानानै लागोनसै आंबो सोनाबफोर ओमफ्राय जाखां लोंखां जा उन्दुबाय जोङो फैद' बै जोंनि आबै दङना आं खनसे अबेबा मोनसे ब्लगसआव लाबोदोंमोन बिस्रा अबेबा ना सारदोंनो दादि मोनाहाय ना एसे लांफै होननानै बेयावसो फैग्रोबाय आरोना जोङो फैदो आयौ आगै बाबुखौ लाबोदों लंथंसो आगैया फेन गानाखै नै जि मोजां मोनो आदानि फिसाजोनि आरोना गावनाथ' न'आव दङ फैदो बरिया ना फिसा मोनबाय नै सनाफोर ओमफ्राय जोङो बैनोमोन आबैमोननि न'आ ओमफ्राय मा होनो न'आवनो हाबैलायासै आरोना नाया थाब सायाबा गाज्रि जागोन नालाय दादिया साहैग्रोदो होननानै बुंनायखाय लानानै फैबाय ओमफ्राय मिनिनानै फैगोन जों ओरै फैबाय आबैया ओमफ्राय जोंथिंसो नुहुरबाय आं आबैखौ बेहा बारस'ना थांदों जा लामाथिं थांदों ओमफ्राय सनाफोर दाख्लैनि बारहुंखाजों अबेबा गामियाव फुरा सिलिंखार जादोंना ओमफ्राय जोंनियाथ' बिथिं एथबां बार जायाखै खिन्थु नै बैहाय केम्प लुनानै थाफैदोंमोन ना बै दैमा जिङावहाय बस्तायाव बाला थाला सोनानै जे बै दैमा जिङाव होयो बिदि खामानि मावफैदोंमोन आरोना ओमफ्राय नै प्लास्टिकआ उरायजोबदों जाहैदों प्लास्टिक खानायसो नालाय उरायजोबदों जाहैदों आरोखि आरो अन्थाइजोंबो मारै जाखोथाय दाखालै बेस्राफोरनै फाहामगासिनो दं आरोना दिनै बिराद मोजां सान्दुं दुंदोंना जारलासो जेरावबो ना लानानै फैनाया नुवाखै आसोला मालाय माइरं मोनो कन्ट्रलाव हनै माइरं लाना फै आबै नोंसा मोनदा मोना ओमफ्राय आंहासो थिखोनांगौ नै मोनजाया मोनलोङा फैदो आबैनिफ्राय ना मोनबोबाय थाग थिग आरो आइयाबो थाग थिग माइरं लानानै फैबाय थिखोनांबाय आदामोन ना मा दं बेयावलाय आयै आदामोननि एसे खम मानसि लेखासो मोनोना आजिखालि होमबा बिसिना आबैया बेयावसो ग्रोब जिरायनानै दं फैमोन फैदो जोंहा आबैमोन लामायाव आरो आबैया जोंनि लामायाव फैदो आफा थांबाय आबैयाबो ओमफ्राय जोंबो आयंसो आयंआ थांबाय उदै सादोंनो बेस्रा आबैया आरोना ओमफ्राय मोलाराय होनलाय थाबाय नालाय बांद्राय आं भिडिअ लानाय जायाखिसै आरोना सुखु दुखुनि खोथा रायलायबाय नालाय बेखौबो बोरैथो जेब्लायबो मिनि खुसि जाबाय थाजायाना एसे सुखु दुखु रायलायनाय समाव इमसनेल जायोना ओंखायनो भिडिअ शुट खालामलायासै आरो आयौ नायनो आयौ जि लालायनाय जारला जेबो जाला आंना नानि आयौ बोरै नायनो रजनिखानि फिसौजो आयौ खानाया बोरै जाखो गरम उनाव टाकलुवा माथा खालामनांगौ र' नोंखौ नायनो नानि फाफ्लियाव जि लानो सोलोंदों आजिखालि हाबाब ओमफ्राय सनाफोर दुखुनि खोथा आरोना दिनै आंहा बिराद मोनसे लाखि दे जागौमोन
हासबेन्ड मोनहा दिनै मणिपुराव थांगासिनो दं आरोना इलेक्सन डिउटियावहाय ओमफ्राय बेस्रा दाखालि जों रायलायलायबाय आरो जुदि जोङो जुदि स्टेशनाव बङाइगावआव बा निउ बङाइगावआव बा बिजिनियाव जुदि जोङो सानावनो सौहैयोबा आंनो माबाफोर संनानै हरबानो जाबाय होनलायदोंमोन आनलाकिलि सानसुआवसो गाखोबाय दा मोनायावसो सौफैसिगोन दुखु आंना बेखौनो मोनसे मखामोन हलिनि उनावहाय आरोबाव हासबेन्डखौ नुनायनि आरोना बिसि फिसा थांनानै एसे बेदरफोर एवनानै हैनोसै सानलायदोंमोन आरो आङो निउ बङाइयावबाबो थांगौमोन आङो बिजिनियावबाथ' आरामानो जाबायमोन ओमफ्राय जुदि बिजिनियाव लाखिनायनि बारा चान्स गैखायामोन ओमफ्राय निउ बङाइयावहाय लाखिगोन बायदि होन्दोंमोन आरो गावनो ओमफ्राय लाखिगोनबो खोमा दाबो ओमफ्राय दा आंहा हराव नालाय थांनो हानाय नंलाना सनाफोर खम दुखुनि खोथा लोगो मोनहां जाबावदोंमोन मोननाय नंला जेबो नंला दे माथो खालामनो मणिपुराव माने इलेक्सन डिउटियाव थांसिगोन आरो बिसोरो बुरजानो जयैनो थांगासिनो माने अबस्थाया बे आरो आं लोगो मोनसिगौमोन बाट मोननाय नंला क'क्राझारफ्रावबा खिजानि एसे थाबसिन सफैगौमोन आरो ओमफ्राय आङो क'क्राझाराव गैयाना दा मा सना बिमा फिसा बाबाखौ नुगौमोन दा नुनाय नंला बेनिफ्राय जोंबो बारा गोबाव गैला सनाफोर थांनो लागाया आरोना जेनेबा गोबावबो जाबायना ओमफ्राय स्कुलाबो खुलिहैखासिगोन खुलिनायनि एसे सिगांथ' थांखानांगोनानो ओरैनो आंहा एडमिसनबो लानाय जायाखै लेखा थेखाबो बख'वाखै दिनै 2 थारिख लेखा होबायमोन लायनांसिगौमोन ओमफ्राय लायाखिसै आङो खनसेनो माने स्कुल खुलिनायनि सिगाङावनो एडमिसनबो ओमफ्राय लेखाबो लानोसै होननानै आं थाखादों आरो जों रायलायलायनानै दाख्लैथ' मार्चआवथ' जोंना फैसानि एसे प्रब्लेमानो जाखादोंमोन एडमिसनखौ हायाखै जोङो ओमफ्राय एप्रिलाव नै दा लानो हासिगौमोन आरो मार्चनि लास्टआव लानो हासिगौमोन बाट लेखा राननो लागाजों ग्रोब लानोसै नोंथांमोनजों शेयार खालामलायथारबाय आरोना आङो मा एसे लुइलाय शेयार खालामो आब'आलाय साननो नांला मा एक्टिं खालामबाय थानाय बियो ओमफ्राय आं दासो ध्यान होदों आरोना आं भिडिअ खालामनायाव मा एक्टिं खालामबाय थानाय बदमाइस आंहा बिफाखौ लोगो मोनैनि दुखु आरो बिहा माने आंनि जिबनाव मा जादों नोंथांमोनजों शेयार खालामखायो नालाय ओंखायनो बेफोरखौबो शेयार खालामबाय आरोना मा सोलिगासिनो दं मा बेफोरखौ ओमफ्राय मानसिफ्रा सानगासिनो दं आंखौ बैसागोसिम थालांसिगोनदां बैसागोसिम थालांगोन नामा बैसागोसिम थालांस्लाबनो हानाय नंला बैसागोआथ' जायो 13 14 ना ओरैनोथ' 14 15 खिन्थु एबार माबा मोन्दोंना लिबियार मोन्दों 13 14सो जागोनदां आं दा बैसागखौनो खालामाखै आरोना मानो होनबा आंना बे फैगासेनिया बैसागोसिम थानाय नंखाया नालाय आं बेखौ हिसाब खालामथ'ला आरोखि बोथोरा स्रां नायनोसै ओमफ्राय आदामोन बाजैमोनाबो फैगोन नालाय बैसागोआवहाय आरो बिसोरखौबो जुदि दा एबार फैनायाव लोगो हमाबानो बिसोरबो खिजानि बोसोरसे नङाबानो आरो फैनाय नंला फिसाजोनि स्कुला दा गरम बन्द बेनिफ्राय कन्टिनिउ जाबालाय बहा फैबावनो 7 बोसोर फुरा जाथ'वाखै आरो क्लास 2आव मोनबाय बेयो नानिया जोंना माने आदानि फिसाजो आरो ओमफ्राय गोसोखाङोना आं बिरादनो आंहाबो सासेल' आदा माने नानि सासेल' ओमफ्राय बोथोरा स्रांबा आङो गावसोर थाङि सान्दियावनो फैगोन आरो लोगो हमफैगोन बैसागोआवनो जुदि स्रांबा फैगोन आरो बिनि उनावथ' आंहाबो स्कुलानो बन्द मोननाय नंलाना आरो आंनि गरम बन्द मोनोबा बिसोरथ' आरो बहा लोगो मोननाय नंला नायनोसै जुदि गावसोर थांबाय बायनानै जोंखौ नायहैयोबाथ' नायहैबायसै आरो गावसोर थाङाबा आंनो उरायबोनोसै ओरैनो दल दामनायबो नायफैखानांगौ सिफुं सुनाय जथा दामनाय आंहा ओरैनो खाथियाव नुवाबा गोजोननाय मोनखाया आरोना नैबे खप्थ'फुलिनिखौ गोदो जन्मनिफ्राय नुबोनायखाय फैफिननो हागौ आंनो खुनु खोथा गैया खिन्थु बार अखा सारअन्थाइबाथाय आं फैनाय नङा आरोना बे उन्दैफोरखौ लानो बिराद दिगदार जायोना सनाफोर फैयोबाथ' शेयार खालामखागोन सनाफोर बैसागआव फैबा बैसागोनि शेयार बैसागोनि उनाव फैबा बैसागोनि उनाव शेयार मा होनो आंनालाय आरो माथो जेराव थायो बिनिनो ब्लग्स दैलि ब्लग्सआलाय आरो माथो देखायनो रोंबावो ना स' नोंथांमोना अनसायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय लोगोसे इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामसै आरोना मा होनो सनाफोर बेनिफ्राय आरो माथो गोलाव खालामनो देखायनो लागा जेबो गैया नै फिल्डआवसो जिरायनो दङ बिमा फिसा माने आइया माइ एसे एनै थिखांनाय खामानि गोदि मोदि मावगासिनो दङ ओमफ्राय बिथांखौ लानानै आं मावजायाना बिराद दिगदार ओमफ्राय बारा गोलाव खालामला आरोना जायफोरा बेखिनि भिडिअखौ फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय सनाफोर थेंक इउ स' माच गाज्रि मोननांला आरोना मा फां फुं भिडिअ होननानै आं जास्ट खिथादोंसो आंना मा जानो नागिरदों बा मा जागासिनो दङ